दिनैनि सानाव थामहिनबा दिनैनि बे जारिमिनारि सानाव एमएलए अखिल गगৈ बिथाङा बर' हारिनि थाखाय थामहिनबा बिटिआर ओनसोलनि थाखाय जाबायदि बाथ्रा बुंदों जाबायदि दाबि दिखांदों बेखौ लानानै ससियेल मिडिया उखुन्दै खुदों बेरफुसार जादों आरो अखिल गगৈ बिथाङा दिनैनि समाव ससियेल मिडियायाव गोबां बर' हारिनिफ्राय साबायखर बावजादों मानो होनना बुङोब्ला दिनैनि साना जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोरैनो जारिमिनारि सान आरो गोग्गाथाव बाथ्रा होनना बुंनांगोन जेराव भारत उदांस्रि जानायनि उनाव बिटिसिएलए थामहिनबा जोंनि बिटिसि काउन्सिलाव गिबि खेबनि थाखाय आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमा जानानै थांबाय आरो बे रां बावजा दिनैनि जाबायदि आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमायाव एमएलए अखिल गगৈ बिथाङा सासे शिबसागर विधानसभा बियाबनि सासे एमएलए थेवब्लाबो बिथाङा जे बिटिआरनि जौगानायनि थाखाय दिनैनि बे आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमायाव जागायनायनिफ्राय जोबजासिम खालि बिटिआरनि जौगानाय आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जे बिटिआर गोजोन गोरोबथा जादों गासै एनडिपिनि मोनब्रै फेक्सनजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जे बिटिआर गोजोन गोरोबथा खालामदों बे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाखौ मोनफ्रोमखौबो बे 1 बोसोरावनो कमप्लिट खालामनांगौ होननानै दाबि दिखांदों दिनैनि बे आसाम आयेन आफादनि जा रां बावजा बे रां बावजानि गेजेरजों बेजों लोगोसे रांखान्थि बिथिङावबो अखिल गगৈ बिथाङा बिटिआरनि थाखाय गोबां मानि बाथ्रा बुंदों बिटिआरनि थाखाय रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि मुंखौ खारिनानैबो गोबां मानि बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बिथाङा फोरमायदों दि एबा दाबि दिखांदों दि बिटिआरनि जा एसअपिडिनि रां बे एसअपिडिनि रांखौ जाखिनि मोननांगौ बेनिबो एबा 800 कोटिनिबो एबा 800 कोटिनि जायगायाव 1000 कोटिनिबो बांसिन बिटिआरनि थाखाय दैथाय हरनांगौ होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों अखिल गगৈ बिथाङा रांखान्थि बिथिंखौ गोख्रों खालामनांगौ नङाब्ला फिन आरोबाव बिटिआर ओनसोलाव सुबुं गमा थामहिनबा आरोबाव सोमावसारनाया जाफिननो हागौ होननानै बाथ्रा बुंदों अखिल गगৈ बिथाङा जेराव दा जेरैबायदि गोजोन आरो खौसेथि आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नाजानायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव जा बिटिआराव गोजोन थासारि फैबाय बे गोजोन थासारिखौ लाखिबाय थानो थाखाय जे रायजोआव फिन आरो बेफोरबायदि आलादा रायजोनि थाखाय सोमावसारफिना बेखौ नोजोर होनानै 800 कोटिनि जायगायाव 1000 जा बोसोराव 10% 10 जौखोन्दो एबा 10 जौखोन्दो बारिनांगौ बेखौ नोजोर होनानै 1000 कोटि बिटिआरनि थाखाय दैथाय हरनांगौ होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों लोगोसे मिरुनिफ्राय जाबायदि रां फैनांगौ जाबायदि बाजेट फैनांगौ बे मिरुनि बाजेटखौबो बांहोनांगौ होननानै दाबि देखायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिटिआरनि थाखाय माबायदि बिखा बुनानै बिटिआरनि जौगानायनि थाखाय माबायदि बिखा बुनानै अखिल गगৈ बिथाङा माबायदि जौगानायनि थांखि लानांगौ होननानै दाबि दिखांदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि এতিয়া আমি দেখিছোঁ যে বিটিআৰটো যদি সঁচাকৈ ভালকৈ কাৰ্যকৰী হ'ব লাগে তেতিয়াহ'লে ফাণ্ড পজিশ্যনটো বাঢ়িব লাগে এতিয়া দেখা গৈছিলে যে 2020-21 চনত যেতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰ লাষ্ট আছিলে তেতিয়া বিটিআৰৰ বাজেট আছিলে 680 কোটি টকা ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ পৰা এছঅপিটি যিটো 680 কোটি টকা সেইটোৰ পৰা প্ৰত্যেক বছৰে 10%কৈ যদি বাঢ়ি যাবলৈ হয় 2025-26 চনত আসলতে আজিৰ দিনটোত বিটিআৰৰ কাৰণে বাজেট হ'ব লাগিছিলে 1095 কোটি টকা কিন্তু ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে এটো কমাই 800 কোটি টকা কৰিছে গতিকে মই মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াত উপস্থিত আছে মই মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক অনুৰোধ জনাইছোঁ যে আৰু 295 কোটি টকা বিটিআৰক দিয়াৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে ঠিক তেনেকৈ মই ভাবোঁ যে ডিমা হাছাও অট'নমাছ কাউন্সিল আৰু কাৰ্বি অট'নমাছ কাউন্সিলৰ ক্ষেত্ৰতো 10%কৈ বঢ়োৱাৰ যিটো নিয়ম সেই অনুসৰি ডিমা হাছাও অট'নমাছ কাউন্সিল আৰু আপোনাৰ কাৰ্বি অট'নমাছ কাউন্সিলকো ফাণ্ডটো এছঅপিডি বা ষ্টেটৰ পৰা দিয়া ফাণ্ডটো অলপ বঢ়াব লাগে এইটো দুৰ্ভাগ্যজনক কথা যে এবাৰ চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ ফাণ্ডটো বিটিআৰৰ ক্ষেত্ৰত কমাই দিছে মই আশা কৰোঁ আমাৰ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টক এইটো বঢ়াবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিব